हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान भिडिअआवहाय बरायनाय थाबाय आरो लोगोसेयैनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै जों गामिनि रायजो राजाजों जोंबो जयै रंजानो ओंखारदों, बेखौनो एसे नायलांदो। जा हायो एसे एनै दिन्थिलांनो नाजानोसै। मोसाफुनायावथ' रंजानायावथ' बबाव भिडिअ क्लिप लाबाय थानो हानो, इसिबांखिनि लानायबो गैया। जा एसे लानाय दङ बेखौनो एसे देखायलांनोसै। जास्ट दासो ओरैनो ओंखारहांखादों नै। मोसौआनो गिना खारलांफिनजोब्बाय। ओरैबो ओरैबो मोसादो दाना। गैया बिथिं गैया। हा गैया।
Let's go.